आंनि चेनेलखौ नायनो मोजां मोनगिरि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला खैलामैला BCDC नि सिङाव थानाय लालबिटियावहाय। दा बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला जोबोद गोजोनथाव खौरां, जायफोरनो बेफोरबायदिनो हाबा एबा मिथिं दावथिं एबा बार्थडे पार्टि एबा जेखिया जा ओंखाम संग्रानि प्रयजन जायोब्ला नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामनानै बिथांमोनजों जगाजग लानो हासिगोन। दा बिथांमोननि टिमखौ आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायगासिनो दङ। जोबोद गोजोनथाव खौरां आरोना। मानो होनना बुङोब्ला गामिफ्राव बेफोरबायदिनो हाबा एबा माबा जेखिया जा मिथिं दावथिंफोर जायोब्ला ओंखाम संनो बेफोरबायदिनो मानसि नांगौ जायो, प्रयजन जायो। मानो होनना बुङोब्ला हथात मोनलायनो थाङा आरोना। दा बेफोरबायदि ओंखाम संग्रा टिमखौहाय जुदि लायोब्ला नोंथांमोननि थाखायनो जोबोद मोजां सुबिदा आरोखि ना। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांनोसै। बिथांमोना बे ओनसोलनिनो जोबोद मोजां ओंखाम संग्राफोर, ओरैबायदि एक्सपार्ट। बिथांमोना गोरोंजों गोरों कालेक्ट खालामलायनायनि गेजेरजोंसो बे टिमखौहाय दानाय जादों आरोखि ना। दा नोंथांमोना डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो। ओमफ्राय हाबाफ्राव बेफोरनो जिखिया जा ओंखाम संनायनि प्रयजन जाबाथाय नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै जगाजग खालामनानै लांनो हागोन आरोखि। दा नायनानै लादो। ओरैहाय दावखोलांबाय नै हाजो मावरियाव आरो ओमफ्राय खालामाथियाथ' ओरै थाबाय। गामिफ्रा बिराद मोजां जाबाय नै, गय बागान गोजा जेरैबो ग्रिन ग्रिननो। ओमफ्राय फाइनालि आङो मोनफैखाबाय नै बिथांमोनजोंहाय। नै बिसोरनो आरोखि ना। ओमफ्राय एसे बुंनायनि सोलोंलायगासिनो दङ बिथांमोना। माने फार्स्ट टाइम दासो मोखां बिजाबाव फैदों नालाय। दा नोंथांमोना बुंहरनो हागोन आरोखि। नै बेनारफ्राखौ नायनानै लाग्रोखादो। आं कन्टेक्टआखौ फार्स्ट टाइमावनो देखायग्रोखाबाय। नै कन्टेक्टआखौ स्रा स्रा आं देखायखाबाय। नांगौबाथाय डाइरेक्टनो नोंथांमोना कल खालामदो। नै गोबाङै होखादों कन्टेक्ट नाम्बारा। बबेबा मोनसेयाव बुब्लानो मोनखागोन आरोखि। दा आं बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानोसै आरो दे, बुंहरनो हासिगोन। आदसा, गिबियाव नोंथांनिसिम फुंनि गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय। आरो नैथियाव SK बड' ब्लग नायगिरि नोंथांमोननिसिमबो जोंनि फुंनि गोजोननायखौ नोंथांमोननिसिमबो हरग्रोनाय जाबाय। जोंनि मेन उद्देश्यआ बेनो। दा जोङो बेवहाय बेनाराव होनाय जाखाबाय। जोङो जेखिया जा माने फारिलाइ हाबा बा मोनसे रायजो बा मोनसे समाजाव जेखिया जा माबा मोनसे प्रयजन नांगौब्ला ओंखाम संनो थाखायहाय जोङो बे ग्रुपखौ दानाय जाबाय। नोंथांमोना जुदि प्रयजन जुदि जायोब्ला, नांगौ जायोब्ला जोंखौहाय बे कन्टेक्ट नाम्बारावहाय कन्टेक्ट नाम्बार होखानाय दङ। बेवहाय जोंखौहाय कन्टेक्ट खालामनानै जोङो मोनगारगोन। जोङो अरायबो रेडि। माने जोङो हाबायावल' नङा, बबेबा सभायाव होन, माबा मोनसे गोबां समाजावहाय माबा मोनसे प्रग्राम जुदि जायोब्ला, संनाय खावनाय जुदि नांगौब्ला जोंखौहाय बेवहाय माने जोङो बेवहाय प्रेजेन्ट आरोखि। दा बेवहाय जोङो थांनो थाखायनो, मावनो थाखायनो जोङो दा ओंखारबाय। दा जोङो गासैबो मावग्रा गोजाखा, संग्रा खावग्रा एक्टिभखा जोङो। दा जोङो गासैबो राफुंसारजोब। दा जेरैबायदि जों नोंथांमोननोहाय फेसिलिटि नांगौ, मा मा संनांगौ, मा मा मावनांगौ, बेखौ जों गासैखौबो जोङो मावजोबखायो, जोङो हाजोबखायो। दा नोंथांमोना जुदि नांगौबा प्रयजन जुदि जायोब्ला जोंखौहाय माने कन्टेक्ट खालामनो हागोन आरोखि। खयजनसो मेम्बार दं नोंसोर? जोङो दा 12 जन मेम्बारफोर दङ जोङो। दा जोङो बेखिनियावहाय जोङो दानानै जोङो लाबाय। दा आं बेखौनो बुंहरबाय। प्रयजन जुदि जायोब्ला, नांगौब्ला जोंखौहाय कन्टेक्ट खालामदो। जोङो गासैयावबो जोङो थांगोन आरोखि। जोङो गासैयावबो प्रेजेन्ट। जेखिया जा धोरोमाव जाया मानो, जेखिया जा समाजाव जाया मानो, जोङो थांगोन आरो। जोंखौ इनभाइट खालामब्लानो जोङो थांगोन आरो। दाम दरफ्राखौ रायज्लायनायनि गेजेरजों जाबाय। दाम दरफ्राखौ जोङो रायज्लायनायनि गेजेरजों बियो जागोन। बे एसे गोजान खाथि गोजान खाथि डिस्टेन्सनि खाथि थाबाय। दा बेनिखायनो दाम दराखौ जोङो रायज्लायगोन आरोखि उनावहाय। जायफ्रा लांनो गोसो, जायफोरनो इनभाइट खालामनो गोसो, बिसोरो जों कन्टेक्ट खालामनानै जोंजों रायज्लायनो हागोन आरो। बे दामफ्राखौ जों दा क्लियारै जों बुंनो हाया। दा डिस्टेन्सनि खोथा थाबाय। ओमफ्राय दा बेखौहाय उनावहाय जोङो जायफोरनो माने इनभाइट, बिसोरनो जों रायज्लायनाय जागोन आरो। बेनो आरो।